লাষ্ট পইণ্টটো মই কৈছোঁ, পইণ্ট টু পইণ্ট ষ্ট্ৰেইট ফৰৱাৰ্ড। আই ডোণ্ট কেয়াৰ এনি ওৱান, মই কাকো ভয় নকৰোঁ। মই এটা খাম্পা বৰগোহাঞি ডাঙৰীয়াই 2020 চনত ডেপুটি চিফ হৈ থকাৰ সময়তেই BPF 2020 চনত BTC চৰকাৰৰ পাৱাৰত থকাৰ সময়তেই, যি সময়ত খাম্পা বৰগোহাঞি ডাঙৰীয়া ডেপুটি চিফ আছিল, সেই সময়তেই তেওঁ এটা সামান্য সৰু MCLA সমষ্টিত, চিৰাংদুৱাৰ MCLA কনষ্টিটুৱেঞ্চিৰ পৰা জিকিব পৰা নাই। তেওঁ বেয়াকৈ হাৰিছে পাৱাৰত থকা স্বত্তেও, ডেপুটি চিফ হোৱা স্বত্তেও। আৰু সেইজন মানুহে কেনেকৈ ইমান ডাঙৰ এটা MP কনষ্টিটুৱেঞ্চি, য'ত 9টাকৈ বিধানসভা সমষ্টি আছে। लोगोफोर नोंथांमोनाथ' भिडिअखौ नुना मिथिखाबाय बिथाङा बोरै इमान साहस मोनखो। सासे जोंनि थैजो नांबोनानै BTCखौ मोननाय सासे आन्दलनकारि डेपुटि चिफ खाम्फा बरगयारि बिथांखौ बोरै इमान साहस मोनखो बिथाङा रायनो। नोंथांमोनाबो साननो हागोन रायनायनि पावारखौ सोर होखो। बे आरो पार्टिखौबो सोलायबाय थायो। जेनेबा UPPLजोंबो दंमोन नोंथांमोन, UPPLजों थानाय समाव बियो अनेक बाथ्रा एरना होनानै माने एरख'जाबाय UPPLनिफ्राय। आरो दा बे BPFजोंबो दङ, BPFजोंबो थानाय हिसाबै बे बिथांमोननि गार्जेननि बाथ्राखौ खोनासङागारानो गार्जेनखौसो माने बियो अरनो नागिरो। बिथांखौ उन्दैनिफ्राय गाइखेर दौयै आदार होयै फिसिनानै बा फोलावनानै गेदेर खालामनानै दा बिथांखौ रोंखा राखा खालामनायनि उनाव माने गार्जेनखौसो माने अरनो नागिरो। बेफोरबायदि सैमाखौ मानो फिसियो नोंथांमोन? बेनिखायनो पार्टियाबो साननो रोंनांगौ। बेनिखायनो ST नोंनि मानसिखौ जेब्लायबो केन्डिडेट होनो नाङा। बेयो आंनिफ्राय पार्सनेलि बुंनाय राव नोंथांमोन। बेनिखायनो जोंनि मानसियानो जानांगौ मोननैबो पार्टियावनो। जायखिजाया सासे थांबाथ' जागोन, पार्टिजों जोंहा लोब्बा गैया बा पार्टिखौ लानानै जोङो गोग्गाना लानो नाङा। बियो UPPL, बियो BPF। ओंखायनो रावबो गोग्गाना लानो नाङा नोंथांमोन। पार्टिया मा गाबोन दं, गाबोननो दं, दिनैनो गैया। बेनिखायनो नोंथांमोन जायखिजाया सासे बर' थांबानो जागोन नोंथांमोन। ओंखायनो जायबा रायग्रा, न'नि गार्जेनखौनो रायग्रा, बेनि थाखाय एसे बाथ्राखौ बुंदोंमोन आं। थेवबो एसे बुंदेरना होनो जादों पाब्लिकनिखौबो। बेनिखायनो बै गाइखेर दौनानै आदार दौनानै फिसिनाय मानसिखौ बेखौ सिखावबोनो नाङा नोंथांमोन। आं बुंनाय जाबाय, रायजोखौबो बुंनाय जाबाय, बा BPFनि मानसिखौबो बुंना होनो जाबाय आं। नोंथांमोन बेफोरबायदि मानसिखौ माब्लाबाबो लाइ होनो नाङा। आं आरो बारा बाथ्रा गोलाव बुंबाय थाला। नोंथांमोन बेखिनिखौ बुंनानै आङो फोजोबबाय आरोना नोंथांमोन।